सासे बेस्ट एक्टर बा कमेडियान मानसिया जोंनिफ्राय हरखाबै गोमोरलांनाया जोंनि थाखाय बिराद दुखु गोनां बाथ्रा। हरखाबै जों खोमानानै लानांनाया माने जोंनि थाखाय बिराद खहा जादों आरोना। जोंनि बर' हारियाव माने गोबां रोजा रोजा खहा जादों होननानै आं सानो आरो मानोना बिथाङा गिबि सारिनि सासे बेस्ट कमेडियानमोन। बै समाव जों बयनिबो गोसोखौ जै खालामनो हादोंमोन आरो गोबाङा सानो आरोना, गोबाङा सानो माने बे जाबाय सासे फुराना आर्टिस्ट। बियो दानि गोदान मुगानि आर्टिस्टफोरजों बा गोदान मुगानि एक्टर एक्ट्रेस बा कमेडियानफोरजोंहाय माने रुजुजाला। बिथाङा गोबां गोजाम, बे जेबो खामानि गैला। थिग बेबायदि जुदि जोंनाव सानदोंब्ला सोरबा, बे माने 100% रं सानदों आरोना। बै समाव बिथांमोना सावथुन मुलुगाव खामानि मावनानै गालाङामोनब्ला दिनैनि बे मडार्न स्टाइल बिराद माने टेलेन्टेड लेभेलनि सावथुन बा फिल्मफ्राबो जानाय नङामोन। दा आं बेखौ मानो बुंखो होनोब्ला गाइस, माने दाख्लैबो आं नुदों आरोना ससियेल मिडियायाव जेनेबा सानै एक्टरा नांलायबाय। सासेया माने मडार्न, सासेया जाहैबाय माने सिगांनि सारिनिमोन आरो बेबो। आं नामफोरखौ मख'ला आरोना, नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ। दा बै माने फुराना आर्टिस्टखौ माने गोबां गाज्रि बुंदों, नाथाय आंनि गोसोआ माने बिराद दुखु मोनदों आरो बेयावबो। बेबायदि नङाथ'। बै समाव बिथांमोना जों बयनिबो गोसोखौ जै खालामनो हादों। बै समनि थाखाय बैनो हिटमोन, बिराद हिटमोन। सम आरो मुगाया सोलायलांबाय थागोन। बिनिफ्राय टेलेन्टसिन फैबाय थागोन। येस, नंगौ, फैनांगौबो टेलेन्टनिफ्राय टेलेन्टसिन। मानोना बे दुनियाया जोंखौ बे जायगा दाबसेयाव दोनबाय थायाखै, जोंखौ बोस्लायलांबाय थादों। जों बोस्लायजाबाय थानांगोन, बे दुनियाजों गुस्लायलांबाय थानांगोन जोङो, बेबायदि आरोना। दा दिनै जायफोरा आर्टिस्ट, बे आर्टिस्टआ बै फैगौ 20 बा 30 बोसोरनि उनावहाय बे दिनैनिख्रुइ गोबां मस्ट टेलेन्टसिन ओंखारहैगोन। होमब्ला दिनैनि बे जायफोरा आर्टिस्ट, जायफोरा माने सावथुन मुलुगाव खामानि मावगासिनो दं, होमबा बै समाव बिथांमोनखौ माने खामानि गैला बिसोरो होननानै जोगारनानै दोनबा जागोन नामा? दिनै बिथांमोना सावथुन मुलुगखौ फोथांगासिनोब्रा। दा गाइस, बाथ्राया बे, आं बेखौ टपिकआव लाबोनायनि बाथ्राया जाहैबाय, आं माने बिथां रामसिं गेल्ला आदा, बिथाङा जे गोबाव समनिफ्राय माने बेरामाव भुगिनानै दङमोन, बेखौ माने जोंनि ससियेल मिडिया बिजोंफ्रा माने एसे हाइलाइट खालामनायबा मोजां जागौमोन। बिथाङाबो हयथ' उसुबिदा मोनदों खोमा, माखासे दानफोर बिनो, नङा होमबा? बेबायदि जोंनि बेसेन गोसा मानसि, बिसोरो भेलुएबोल। जोंनि दा सोलिबाय थानाय सरकारा जुदि मिथिबायदोंब्ला माने बिथांनि बेरामखौ फाहामनो थाखाय माने राङारि अनसुंथाइफोर होयोब्ला मोजां जागौमोन आरोना। माने बिथाङा थांनानै थागौमोन दासिम हयथ'। सोरबा सरकाराबो साफ्रोमखौबो नायजोबनो हायो, साफ्रोमबो बेरामिखौ नायजोबनो हायो, बेबो नङा नंनायालाय। नाथाय साफा जोंनि माने सुबुं धोन, जायफोरा गोनां, मस्ट इम्परटेन्ट, सोरबा सासे मस्ट टेलेन्टेड प्लेयारानो जा, सोरबा सासे मस्ट टेलेन्टेड सिंगारानो जा, सोरबा सासे मस्ट टेलेन्टेड एक्टरानो जा, एक्ट्रेसानो जा, थिग बेफोरबायदिखौ माने नोजोर होनांगौ आरोना। मानोना बेफोर जोंनि बर' हारिनि इम्परटेन्ट पार्सन आरोना। बिदिब्ला एसेनोसै दिनै भिडिअखौ मोजां मोनदोंबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदोलाय लोगोफोर, आरो लोगोसे हायोब्ला शेयार खालामदो आरोना। ओमफ्राय फेसबुकआव जायफोरा नायदों फल' खालामबानो जाबाय, आरो जायफोरा फेसबुक लिंकखौ मोनाखै बे डिसक्रिपसनाव नायबानो जाबाय ना लोगोफोर। बाय।